ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्ट'नि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव नायगिरि साफ्रोमखौ आं बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम आरोबाव मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांबावगोनलाय आरो नायखांनायनि उनाव मा मोनसे बाथ्राफोरखौ मिथिनो सोलोंनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो बेखौनो फोरबो जिशु ख्रिस्ट'नि मुङै आं मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथांमोना सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोननो आङो सिनायथि होनि आरो बिथांमोननि कमेन्टखौ नोंथांमोनजों शेयार खालामनि। मोनसे बाथ्राखौनो बा मोनसे बाथ्रानि सायावनो बा मोनसे पइन्टनि सायावनो सानै कमेन्टारा बे कमेन्टखौ दिनै लिरनानै हरदों। बिथां सानै कमेन्टारखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों सिनायथि होगोन। नम्बर 1 आङो बेखौ लादों, बिथांनि नामानो जाहैबाय प्रहित दैमारि। अब्ला बे समाव बिथां प्रहित दैमारिखौ आङो स्पेसियेलि आङो वेलकाम खालामदों दिनैनि बे कमेन्ट भिडिअआवहाय। आरो जुदि बिथां प्रहित दैमारिया आंनि बे भिडिअखौ नुसनदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आं बे समाव खावलायहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव बिथां प्रहित दैमारिया आंनो मा कमेन्ट हरदों आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि, नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय। बिथाङा लिरहरदों, पास्टर आरो सोलोंथाफोरा राजनितिकनि खामानि मावनो मोनो ना मोना भिडिअ लाबो सार। खोनाबायना? बिथां प्रहित दैमारिया आंनो मा कमेन्ट हरदों जे पास्टर आरो सोलोंथाफोरा होननानै आं मोननो हादों, बा सोलोंसाफोरा ना मा होननांगौ जाखो, राजनितिकनि खामानि मावनो मोनो ना मोना भिडिअ लाबो सार होननानै आंखौ दिनै रिक्वेस्ट खालामदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थारैनो बे बाथ्राफ्रा जों ख्रिस्टियान मानसिफोरनि थाखाय इनायनो मिथिनो गोनां आरो साननो गोनां। आरो सासे कमेन्टारनि कमेन्टखौ जोङो फरायनानै आरोबाव जोङो खोनासंनानै लाग्रोबावनि। बिथांनि नामानो जाहैबाय माइकेल एस होननानै बिथांखौ आं दिनै मोननो हादों। अब्ला बे समाव आरोबाव बिथां माइकेल एस खौबो आं बे समाव वेलकाम खालामदों आरो आंनिफ्राय थेंक इउ आङो जासिहरदों आंनो कमेन्ट हरनायनि थाखाय। बिथां माइकेल एस आबो आंनो बेबायदि कमेन्ट हरदों, इसोरा बाख्नायजाथों फंबाय। आच्छा फंबाय, राजनितियाव लोब्बा लाग्राफ्रा इसोरनि हाबा मावनो हायो ना हाया, बा मोनो ना मोना अन्नानै भिडिअ लाबो फंबाय। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आसा खालामो नोंथांमोना बिथांमोननि जे कमेन्ट, बिथांमोननि कमेन्टखौ खोब गाहामथारैनो रोखाथारैनो खोनाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं मिजिंथिहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबियावनो आं बे बाथ्राखौ बुंनानै दोनखाबाय, जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, बे भिडिअआ only for those who are pastors, evangelists जाय बे भिडिअआ बिथांमोननि थाखायल' जागोन स्पेसियेलि। जायफ्रा फोरबो जिशु ख्रिस्ट'नि हाबा मावो, जायफोर ख्रिस्टियान पास्टरफोर बा जायफ्रा ख्रिस्टियान जिशु ख्रिस्ट'नि हाबा मावो, बिथांमोननि थाखायसो बे भिडिअआ दिनै स्पेसियेल जागोन होननानै आङो सानो। बा स्पेसियेलि जों बयनिबो थाखायबो, नाथाय स्पेसियेलि गोनांसिनथारा बिसया पास्टर आरो इसोरनि हाबा मावग्रा बिथांमोननि थाखाय होननानै आं सानो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाथ्राया आंनि थाखायबो इनायनो गिदिर नोंथांमोनजों दिनै शेयार खालामनो थाखाय। नाथाय अब्लाबो with my small knowledge, इसोरा आंनो जे नलेजखौ होदों, बे नलेजजों नोंथांमोनजों आं दिनै बे बाथ्रानि सायाव आरो बिथां कमेन्टारफोरनि कमेन्टनि सायाव नोंथांमोनजों आङो रायज्लायनो सानबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि बे मुगायावहाय
जोङो मोननै रोखोम दिनै जोङो राजनितिक बा पलिटिक्सखौ दिनै जोङो नुनो मोनो थ' बेनो जाहैबाय नाम्बार 1 पजिटिभ पलिटिक्स एन्ड नाम्बार 2 नेगेटिभ पलिटिक्स थ' आसा खालामो नोंथांमोना बे बाथ्राखौ खुब गाहामथारै मिथिबाय ना पजिटिभ पलिटिक्स होननानै बुङोब्ला जे राजनितिकआव जे पलिटिक्स खालामनायाव ना सैथोथा दं धोरोमिया दङ ना न्याय दङ गासैयावबो सैथोथा मावनाय दांनाय ना बेखौनो जोङो मिथिनो मोनो दिनै पजिटिभ पलिटिक्स आरो नाम्बार 2 आ जाहैबाय नेगेटिभ पलिटिक्स जे राजनितिकआव बा जे पलिटिक्सआवहाय ना अधोरोमिया ओमफ्राय मा होनो न्याय गैयै ना ओमफ्राय बेनि सायावहाय मा बिदिनो बायदि गाज्रि खामानि मावनाय ना एकदमबारे सोरखौबा निन्दिनाय सोरखौबा नेवसिनाय सोरखौबा गाज्रि खायदा खालामनाय सोरनिबानि सायावहाय ना बिराद बायदि बायदि बाथ्रा बुंनाय ना देरहानांगौनि स्वार्थनि बेलायावहाय बायदि रोखोम दिनै खामानि मावनाय दिनै बेखौ दिनै जोङो मोनथिनो मोनो बेयो जाहैबाय मा नेगेटिभ पलिटिक्स बेयो नेगेटिभ पलिटिक्सआव दिनै गोग्लैगोन थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा जेब्ला आङो डिग्री खालामदोंमोन BA खौहाय बे समाव आंहा पलिटिकल अनार्स दिनै दङमोन बे समाव आङो फरायनानै मोननो हादों जे पलिटिक्स बा राजनितिकआ ना मोनसे सुबुं सेबासो आरोखि देशखौ सेबा खालामनाय हारिखौ जातिखौ सुबुं माहारिखौ सेबा खालामनाय ना माने रायजोफोरनि दुखु दाहाफोरखौ नायनाय बा रायजोखौ बासायनाय देशखौ बासायनाय जौगाहोनाय मोजां फारसेथिं लांनाय दिनै बेखौसो आङो दिनै फरायनानै मोननो हादोंमोन आरोखि जेब्ला आंहा पलिटिकल अनार्स दंमोन BA आव थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै आरोबाव जोङो एसे गोथौसिनाव जोङो थांबावनि बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो नायगासिनो दङ आसा खालामो नोंथांमोना एसे धैर्य लानानै भिडिअखौहाय नायलांबाय थाबानो जाबाय जेन' मा मोनसे मिथिनो सोलोंनो मोननो हानायफोर बायदि अब्ला बे समाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना आंनि बे बाथ्रायाव बा बे भिडिअनि गेजेरजों सोरबा दिनै डिबेटबो दिनै खालामनो हागौ नाथाय आङो बुंगोन आरोबाव आरोखि ना नाथाय आङो बेखौनो मोनसे खोथाखौ बुंनानै दोनग्रोबावगोन गिबियावनो थ' बेनो जाहैबाय दिनैनि बे मुगायावहाय जोंनि ख्रिस्टियान पास्टरफ्रा बा जोंनि ख्रिस्टियान इसोरनि हाबा मावग्राफ्रा दिनैनि बे मुगायावहाय पलिटिक्सआवहाय ओंखारनायनिख्रुइ ओंखारैयानो साबसिन होननानै आं बुंगोन ना खालि only for Christian pastors okay खालि ख्रिस्टियान पास्टरफोरखौल' आं दिनै बुंदों खालि इसोरनि हाबा मावग्राफोरखौल' आं दिनै बुंदों दिनैहाय बे भिडिअनि गेजेरजों मानो बुंदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लासो बुजिनो हागोन आरो दिनै बेल' नङा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय बिथांमोना आरोखि ना जायफोर पास्टरफोर जायफोर इसोरनि हाबा मावग्राफोर बिथांमोना ना जायखौ मोजां मोनो जायखौ सापर्ट खालामो बिथांमोना गोसोनि बिथांमोना मा भट होनो हागोन बेवहाय खुनु राइट थानाय गैया बिथांमोननि राइट्स दङ मोन्थाय दङ बिथांमोना जायखौनो मोजां मोनो बेखौनो भट होनानै देरहाहोनो हागोन आरोखि नाथाय फोथारावहाय राजनितिकनि फोथारावहाय ओंखारनायनिख्रुइ ओंखारैयानो गाहामसिन होननानै आं दहाय एसे गिबियावनो बुंखाबाय मानो दिनैनि बे मुगायाव नाथाय मोनसे बाथ्राखौबो आं दिनै बुंनानै दोनखागोन जुदि पलिटिक्सआ पजिटिभब्ला सैथो थाब्ला सासे इसोरनि हाबा मावग्रायाबो हेफाजाब खालामनो हागोन होननानै आं बुंगोन बे भिडिअनि गेजेरजों अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मानो पजिटिभखाय नाथाय आं दहाय मानो बे बाथ्राखौहाय आं दहाय मानो बुंखो जे ख्रिस्टियान पास्टरफ्रा बा इसोरनि हाबा मावग्राफ्रा ओंखारनो मोना होननानै थ' बाथ्राया दिनै बेनो जाहैबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना मिथिगौना ख्रिस्टियान पास्टरफ्रा बा इसोरनि हाबा मावग्राफ्रा बिथांमोना मा ओरैबायदि नंखाय खोथा बुंनो मोना निन्दिनो मोना नेवसिनो मोना बिसार खालामनो मोना मानोना बाइबेला दिनै बादा होदों बेबायदि हाबाफोरखौहाय थ' बेनिखायनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाथ्रानि गेजेरजों आं बेखौनो रोखा खालामो जे इसोरनि हाबा मावग्राफ्रा बा ख्रिस्टियान पास्टरफ्रा राजनितिकआव फुल्लि बिथांमोना हाबा मावनो मोना
मिथिबायना दिनै हाबा मावनो मोना मानो हाबा मावनो मोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थावबानो जाबावबाय थ' अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि बे मुगायावहाय ना पलिटिक्स बा राजनितिकआव दिनै बेबायदि खामानि बेबायदि हाबाखौ नुनो मोनदों जे गावसोरनि देरहानांगौनि सार्थआव मोनफ्रोमबो दोलोहा गाव गावनि दोलोखौ देरहानांगौनि सार्थआव ओरैबायदिखौ नुनो मोनदों माने दुखुनांथाव बाथ्रा आरोखि दा नोंथांमोना दुखु मोननो नाङा बेनो जाहैबाय देरहानांगौनि सार्थआव ना नंखायखौनो नोंखौ दिनै बुंनोबो दिनै नांदों दिनैनि राजनितिकनि फोथाराव दिनै बेखौ नुनो मोनदों अब्ला सासे इसोरनि हाबा मावग्रा बा सासे पास्टर बा सासे इसोरनि हाबा मावग्राफ्रा बे खोथाखौ माबोरै बुंगोन आरो माबोरै मावगोन ना अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों गोथौ जोङो सिन्था खालामनि आरो दिनै बेल' नंबावा दिनैनि राजनितिकआव दिनै बेखौनो नुनो मोनबावो मिथिबायना मारै गुबुनखौ बिसार खालामनाय गुबुनखौ निन्दिनाय दिनैनि पलिटिक्सआव दिनैनि राजनितिकनि फोथारावहाय दिनै बेफोरखौ दिनै नुनो मोनदों थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं दहाय एसे गिबियावनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय जे दिनैनि बे मुगायावहाय जे पास्टरफोर इसोरनि हाबा मावग्राफ्रा राजनितिकआव ओंखारनायनिख्रुइ ओंखारैयानो सबसे बेस्ट आरो साबसिन जागोन होननानै आं दिनै बुंदों मानोना दिनैनि राजनितिकनि फोथारा ना गोबांथार दिनै बायदि बायदि दिनैखौ दिनै नुनो मोनदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो सोरबा सोरबा दुखुबो दिनै मोननो हागौ अब्ला बे समाव फैदो नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय आङो दिनै फरायनानै खोनासंहोनि जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला ना मा बुंदों बे बाथ्राफोरनि सायावहाय जों एसे मिथिनानै लाबावनि थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां 7 बालाबनि से सिरियावहाय गस्पेल अफ माथिउ चैप्टार 7 verse 1 बेवहाय बेबायदि लिरदों नोंसोरो बिसार दाखालाम नोंसोरो इसोरजों बिसार खालाम जाफिनै बादि खोनाबायना नोंसोरो बिसार दाखालाम नोंसोरो इसोरजों बिसार खालाम जाफिनै बादि थ' अनसाग्राफोर दहाय एसे गिबियावनो नोंथांमोनजों आङो मोनसे बाथ्राखौ शेयार खालामबाय जे दिनैनि बे मुगायावहाय राजनितिकआव दिनै बेबायदि नुनो मोनदों मा गावजों गाव बिसार खालामज्लायनाय ना मोजां गाज्रि बिजिरज्लायनाय बिसार खालामज्लायनाय दिनै बेखौ नुनो मोनदों उमुगा बेबायदि ना थास'खाया बेबायदि उमुग दैदेनगिरि लिडारा ना उमुगा बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन बोरो माथो बायदि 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 अनेकखौ दिनै नुनो मोनगासिनो दङ थ' बाइबेलाव दिनै बेखौनो बुंदों नोंसोरो बिसार दा खालाम थ' बेनिखायनो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं बुंनाय बाथ्राया बेनो जे पास्टरफोरनि थाखाय इसोरनि हाबा मावग्राफोरनि थाखाय राजनितिकआव ओंखारनायनिख्रुइ ओंखारियानो सबसे बेस्ट होननानै आं दिनै बुंगोन आरो दिनै बेल' नंबावा सोरबा जुदि इसोरनि हाबा मावग्रा जानानै आरो सोरबा जुदि पास्टर जानानै राजनितिकआव ओंखारोब्ला आं दिनै बेखौनो बुंबावगोन जे इसोरनि गोथार बाइबेलनि बा इसोरनि गाहाम बाथ्रानि बेरेखा थांनायसो जागोन होननानै आं दिनै बुंबावगोन अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मानोना नोंथांखौ बाइबेला बादा होदोंमोन बिसार दा खालाम नाथाय नोंथाङा बिसार खालामनो नांगोन सोरखौबा मिथिबायना बेबायदि आरोखि अब्ला आरोबाव आङो दिनै नोंथांमोनजों मोननैसो बाइबेल सिरिफोर दिनै फरायनानै आं नोंथांमोननो खोनासंहोनो गोसो जाबावदों only for ना पास्टर एन्ड जायफ्रा इसोरनि हाबा मावो बिथांमोना राजनितिकआव ओंखारजायो ना ओंखारजाया बेनि सायावसो दिनै आं बे बाथ्राखौ बुंगासिनो दङ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना सोरबा सोरबा बेखौ बुजियाब्ला नेगेटिभ साननो हागौ थ' खोनासंबाय थाबानो जाबाय आरोबाव थ' अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो मोनसे बाथ्राबाव दिनै बेनो जाहैबाय जायफोर पास्टर जायफोर फोरबो जिसु ख्रिस्टनि हाबा मावो खामानि मावो बिथांमोना मा इसोरनाव आर'ज खालामनो हायो राजनितिकनि दैदेनगिरिफोरनि थाखाय पलिटिक्सनि लिडारफोरनि थाखाय बिथांमोना इसोरनाव आर'ज खालामनो हायो आरो बिथांमोना इसोरनाव गथायनो नांगौ प्रेयार खालामनानै होनो नांगौ जोंनि राजनितिकनि दैदेनगिरि आरो लिडारफोरनि थाखाय जेन' बिथांमोना ना गाहामथारै
जों रायजो राजाफोरखौ पाब्लिकफोरखौ सुबुंफोरखौ गाहामथारै सेवा खालामनो हायो दैदेनलांनो हायो हारिखौ जातिखौ देशखौ गोजौ फारसे जौगानायाव जेन' लांनो हायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै पास्टरफ्रा इसोरनि हाबा मावग्राफ्रा बेबायदि इसोरनाव दिनै आर'ज खालामनो हायो आरो आर'ज खालामनो नांगौ पास्टरफ्रा इसोरनि हाबा मावग्राफ्रा जोंनि पलिटिक्स लिडारफोरनि थाखाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समावहाय नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनो गोसो जाबावदों बेखौ मोननो हागोन गितफोरनि से बालाबनि से सिरिखौ आङो फरायनानै खोनासंहोबावनि नोंथांमोना खोनासंबानो जाबाय बे मानसिया बोर होजाग्रा जाया लांसुनियाफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै पापीफोरनि लामायाव गसंफायाखै निन्दिग्राफोरनि आफाराव जफायाखै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा बे बाथ्राफोरखौ लानानैनो आं दिनै नोंथांमोनजों शेयार खालामदों जे पास्टरफ्रा इसोरनि हाबा मावग्राफ्रा ओंखारनो मोना राजनितिकआव ना फोथाराव बिथांमोना राजनितिकनि फोथाराव बिथांमोना ओंखारनो मोना मानो होननानै बुङोब्ला गाहाय सिराव लिरदों पापीफोरनि लामायाव गसंफायाखै बा निन्दिग्राफोरनि आफाराव जफायाखै बेबायदि मानसियासो बोर होजाग्रा होननानै बुंबावदों थ' दिनैनि बे मुगायाव नुनो मोनो आरोखि ना नुनो मोनो राजनितिकनि फोथाराव सोरखौबा निन्दिनांगौ जानानै फैयो सोरनिबानि बेरेखा दिनै बुंनांगौ जानानै फैयो मानो पाब्लिकफोरखौ कनभिन्स खालामनांगौनि थाखाय पाब्लिकफोरखौहाय ना गावसोरनि पार्टियावहाय खौसेथि लाखिनांगौनि थाखाय दिनै बेबायदि बुंनायफोरखौ दिनै नुनो मोनो थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों आं बेखौनो शेयार खालामबाय जे इसोरनि हाबा मावग्राफ्रा जे पास्टरफ्रा राजनितिकआव लोब्बा लाजायो ना लाजाया बा राजनितिकआव फुल्लि खामानि मावजायो ना मावजाया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आङो दिनै बेखौसो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामदों आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोनो गोसो जाबावदों थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 6 बालाबनि 24 सिरिखौ आं फरायनानै खोनासंहोनि Gospel of Matthew chapter 6 verse 24 बेयाव बेबायदि बुंदों सासे लेङा सानै बिगबाखौ दाव दाव खालामनो हाया मानोना बियो सासेखौ एरगारगोन आरो गुबुन सासेखौ अनगोन बियो सासेनि बोसोनखौ लागोन आरो गुबुन सासेनिखौ सिफायगोन बेबादिनो नोंसोरो इसोर आरो दोहोन बे मोननैखौ लोगोसे सिबिनो हाया थ' खोनाबायना बाइबेलाव बेबायदि मोनसे एग्जाम्पल होबावदों उदाहरन होदों बेनो जाहैबाय जे सासे लेङा सानै बिगोमाखौ दाव दाव खालामनो हाया that means सेवा खालामनो हाया सिबिनो हाया होननानै बुंदों मानो दिनै इसोरनि खामानियावबो दिनै बेनो फारसेथिं इसोरनि खामानि थाबाय आरो फारसेथिं राजनितिक दिनै थाबाय नाथाय नोंथाङा दिनै बबे मोनसेखौ दिनै सेवा खालामगोन ना माब्लाबा समाव नोंथाङा राजनितिकखौनो ना बांसिन गोसो होगोन माब्लाबा नोंथाङा राजनितिकखौ नागारनानै मा इसोरनि हाबाखौ बांसिन गोसो होगोन जुदि बेबायदि इसोरनि हाबा मावग्रा पास्टरफ्रा राजनितिकआव दिनै खामानि मावदोंब्ला दिनै बेबायदि जागोन आरोखि बेनिखायनो जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बे मोनसे उदाहरनखौ होदों जे सासे लेङा मा सानै बिगबाखौ सेवा खालामनो हाया सिबिनो हाया ना सिबिब्लाबो मा माब्लाबा समाव सोरबा सासेनिखौ मानिगोन सोरबा सासेनिखौ मानिनाय नङा सोरबा सासेनिखौ नेवसिगोन सोरबा सासेनिखौ नेवसिनाय नङा दिनै बेबायदि घटना जागोन आरोखि ओंखायनो जोबनाय सिरियाव होनदों बे मोननैखौ लोगोसे सिबिनो हाया होननानै बुंदों आरोखि थ' बेनो आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों खुब गाहामथारैनो मिथिबाय जे जोंनि ख्रिस्टियान पास्टरफ्रा बा जोंनि ख्रिस्टियान इसोरनि हाबा मावग्राफ्रा राजनितिकआव ओंखारजायो ना ओंखारजाया लोब्बा लाजायो ना लाजाया होननानै थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै आरो जेसेबांनाखि जोंनि ना राजनितिकनि जे लिडार दैदेनगिरिफोर दङ इसोरा बिथांमोनखौबो बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय